Ang kisagan jambi. Huli jambi ang kisagan. Sonafor, Maya Nijwra Nijwra Dwiden Nijwra ni bulanenखौ सोर मोजां मोनो सोर मोजां मोनोमोन आंथ' ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनोमोन नोंसोरबो इन्टारेस्ट मोनदोंना मोनानिमोन गामि खाथिनि होनदोंमोन गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर दाथ' लोगोफोर नोंथांमोना ससियेल मिडियायाव मानि थाखाय एसेबां दावराव ट्रेन्डिं सोलिगासिनो दं नोंथांमोना नायनानै नुखादों आरोना लोगोफोर जिहेतु दाखालि साननैसो सिगाङावहाय जानानै थांनाय ओरैबायदि गावजों गाव गावनि लोगोजों लोगो दावराव दावसि दैदेन वारिजों लोगोसे निजिरा बिसोरनि गासै लोगोफ्रानो आरोना लोगोफोर बिथांमोनखौ दिनैसिम दासिमबो ससियेल मिडियायाव गोबां मानसियानो माने सोंखारिथिनाया जोबनो थाङाखै आरोना लोगोफोर Sonafor, Maya Nijwra Dwiden Nijwra ni bulanenखौ सोर मोजां मोनो सोर मोजां मोनोमोन आंथ' ओरैबायदि इन्टारेस्टिं मोनोमोन नोंसोरबो इन्टारेस्ट मोनदोंना मोनानिमोन गामि खाथिनि होनदोंमोन ओमफ्राय दैदेना सेलिब्रिटि ना मा जाखो जानोबो हागौ सेलिब्रिटि मानोना एज ए इउटुबार आरो फेसबुक आरो बायदि बायदि केमेरामेन स्क्रिप्ट राइटार बायदि बायदि खोमा बेखायनो सेलायलायदोंमोन जानांगौ ओरैबायदि मोजां मोनदोंमोन ना दसे दसे बुलायबावनांगौमोन माने बिसोरबायदि मानसिफोरखौ मोजां बुजायबाबोथ' बिसोर लाखाया आरो मानसिफ्राबोथ' मोजां मानसिया मालाबा फिसा गोरोन्थि मावबासो बेखौ खिथु खिथु खोजेमा हारिनि होसोयो बिसोरबायदि हाजार हाजार गोरोन्थि मावबाबो बिसोरखौ रावबोखौनो जेबोखौनो होननो हाखाया बेनिखायनो सोर मैयानि बुलायनायखौ नायबावगोन होनना सानदोंमोन कमेन्ट्सआव लाइक खालाम माबाय बेनिमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर मा जालांखो जाथायफोरा बिथांमोननि भिडिअ बुंनाय खेंफोरथिफोरा मा बोरै जालांखो नोंथांमोना अलरेडि जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मिन्थिखाबाय आरो मिन्थियाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौहाय रिपिट खालामनानै नायफिन आरोना थ' जियानो जा जोबथारनायाव आरो आं बांद्राय बाथ्राखौ फोलावनो होनानै सानाखै जेमाननो भिडिअआ गोलाव जायो एमान नोंथांमोनाबो नायनो बरिं मोनो नालाय नङा होमब्ला लोगोफोर जोबथारनायाव जियानो जा नोंथांमोननि सेरावहाय बे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं निमाहा बिबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरो लोगोफोर नङा होमब्ला जाहाथे बेफोरबायदिनो आरो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर